खरकसा फिलोसफार जन लक सामानि दङ आसाइफोरखौ सिनि खा हांके क्लियर स्लेट एबा स्राय स्राय स्लेट सैजागे हाय आबोनि बागै मो सेम बिजाबनो सेम टीचर्स बाय सेम रोंनागो सोलोंनाय रक जत जुदा जुदा थांगो के बंगो डॉक्टर के बंगो इंजीनियर के बंगो प्रोफेसर के बंगो आईएएस ऑफिसर के बो परिवै सोलोंगै मानिया अंगो प्रॉब्लम अ बिजाबया अ टीचर्स बया रोंनागो बया प्रॉब्लम हंके बरकनि फिलोसफी से फिलोसफी एबा बरकनि परसेप्शन फिलोसफी टाम न हिनके फिलोसफी हिनके काइसा घटना सिचुएशन एबा कोनो परिस्थिति एबा कोनो मानैनो नों बाहायके नु आ नुगलाय माने वसे बरकनि फेरलाइमुंगो